Hello guys, Santa Fakla. Ito channel luôn đấy. Ito channel. Hả? Video mua hay. Nunggu puyeng nung biau mobil aku puyeng. Yang kau nugas dong. Agai sanjung bilang nai, barjung mudan nai, angge duneng ku. San kanai ni saya jeng. Hello guys, welcome to Santa Fakla itu channel arna. Nisar gas ku Santa Fakla yang di gua mana aja nisar ku porean. Selai berna. Aida. Berat deh, abi berat karjle di sini mis doaro. Like sini kan ada mana? Ayo pokri dia nak dengar. Aida. Abi mana no? Ini no. Ayo aja dengar gue. Ayo selaya. Ni kau pura le? Ya pura le deh kau dong apa? Pura le? Pura le? Ada. Ada. Ragu kamu dah ada mana? Tiang season tiang. Diet jang munafrau diet bejana warna apa ya ayo देखा रोङा थाय ओरैनो लिरो नोंसिना फर्म फिलापा जाखांबाय मा खालामदों जों दा बेयाव जिरायनानै अर सायगासिनो दं गोजां बोथोरनि मजायानो आलादा ना आयं उफाय गैया फैदों हा फैदों बहाय नोंखौ फैदों नों बेयाव मबाइलाव फैदों नोंखौ नुगासिनो दं औ बोथोरा जिगार जायोगौआबो लोमजादों नङा आंहाबो लोमजानाय आदैमोन मानि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै बिनि लोमजानायनि थाखाय ना आरोना माने इउटुबावथ' भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअखौ मा होनोमोनलाय आयं मेलेरिया टाइफयड होनदों नामा आयंआथ' जेनेबा आयंनाथ' बुरिनानै लोमजानाय जाबाय नङा सानाय सुनाय गोदोनि नङा खामानि मावनाय माइ गायनाय नङा बेफोरनि लोमजानाय दानि सिख्लाफ्राथ' बांद्राय बिदि मावलाना हायालाना गोदोना आयौ नङा समान थोआमोन नङा औ फोरानदो थिखांदो नङा जानदो जाबाय उन्दुबाय आरो दै आरो सिखारबावदो फुङाव नङा दाउला गेसेरबानो माइया सौदोलाय लागाल होदो सौसिजोब खामानि जोबा होनबाय गोदो मा खालामनो औ एसे आराम जिराय जा सानफ्रामबो क'क्राझार सानफ्रामबो दतमा सानफ्रामबो गुवाहाटि औ दानियासो गोदोना बिदि गैया नङा आदैमोन भिडिअखौ आं दिनै मानि थाखाय लाबोदों आं बिराद लोमजादों आदैमोन मा होनोमोनलाय नै दहाय फुङाव लोमजाखायो आंनाव खनथाम लोमजायो मेलेरिया जावलियाथाय मुलि जाबाल' एसे मोजां मोनो ओमफ्राय जै मुलि जाया होमबाथाय जाबाय टाइफयडनो होनलायनो गैला गन्थं थन्थं देरलाजोब्बाय गुंग्राय नेरे आयै गगाबो मोनदों बिराद जालि मा खालामनो उसु थानोनो हाया आरो गारमा सानाय आयै आइ बिमा लोखि थाब हामदो आयुर्वेदिक थामसा मुलि जाबाबो जाया उफाय गैया आदैमोन मा खालामनो बोथोरजों बयबो होनलाबायो बोथोरजों रुजुदोंना आयं लोमजानाया बोथोरजों रुजुदों औ बयबो लोमजादों दुनियानि मानसियानो उफाय गैया गगा मोनदोंनो आं टाइफयड गोनांबाबो दिनै नारें जुमब्रा जागोन आरोना आदैमोन नारें जुमब्रा दंखायो नैबेयावनो मोजां जागोन नारें जुमब्राखौ आं खायो आं दिनै मानिनाय नङा थैथां माने नारें जुमब्राखौनो जासिजोबगोन आं उफाय गैया मा खालामनो आगै सानजों बिरलांनाय बारजों मोदाननाय आं गोदो नोंखौ
मेगन खेबनाया आं गोदो नोंखौ आराम मोननाय नोरै मा होनोमोनलाय मा खनलायदो आयु सान ओंखारनायनि सायाजों समायनाय गस्ला गुफुर गाननाय आं गोदो नोंखौ मोजां मोननायाखै नोंखौ गोसो थोनाय बे सानजों बिरबायबाय सानजों बिराना जाम्बो नङा गोदोनि स्कुलनि मेथाइखौ खनदोलाय दे आयौ स्कुल मेथाइखौ खनदोलाय दे मोजांनो खनलाय जोंना गोदो मामा गायनाय जेरावबो दे लागायदोलाय आयौ दे होदोलाय मेंबायहाय आयौ नों जेनेबा सापस खय बोसोर जाखोलै 150 जाबाय दं 150 देन्जार बुरिसो बे आदैमोन गोदोनिसो नङा आय नारें जुमब्रा जानांगौ ना आयौ सानदों दा फिसा फिसानो औ जानोसै मा जोबदों नारें जुमब्राबो दं जलफिबो दं लिसुबो दं गासै आयौ जोमैया मा साइसलै आदैमोन बे गोजौआव थांनो हानाय मोनबा आंबो मोस्रोम जानो हानाय मोनबा लाइफआव आदैमोन रेहाय गैयामोन हा गां दङमोनबा दिनै आयं जानि इन्जय लाबाय आदैमोन माने भिडिअआ बेनो आं बिराद लोमजादों गगाबो मोनदों भिडिअखौ हगारनाय जायाखै फेसबुकआवबो हगारनाय जायाखै आयदा आजां गाजां लोमजादों आरो कलेजावबो थांबावनांगौमोन दैबो गयो नैबेयाव आदैमोन वाटार साप्लाइ दाव वाटार साप्लाइनिफ्राय फैनाय वाटार साप्लाइथ' नङा वाटार साप्लाइनिफ्राय फैनाय आदैमोन नोंसोर सानो सोरबा आंखौ बुंहरदोंमोन आरोना दाख्लै फेसबुकआव टेग खालामनानै आदै जान्था फाग्ला अबाव थैनानै थाहैखो अबाव गोमाखो बिदि खोथा बुंदोंमोन आदैमोन जान्थाया लोमजानायखायसो थाथ'दों देहाया जाथ'वा आयुर्वेदिक थामसा मुलिखौनो बांद्राय खालामो नालाय आं ओंखायनो देहाया जाथ'वाखैमोन आदैमोन माने गाज्रि जाबाय देहाया एसे बिरादनो जाया मा बुंनो आयौ खस्थ' बिरादनो माने जानोबो लोंनोबो सु गैया मा खालामनो उफाय गैया आयदै गन्थं सं बुलाजोबनाय बायदि मोनजोब्बाय आं जाला आदैमोन जाला आयंआ मोनसे लास्ट खोथा बुंबावदो आरोना नों लास्ट खोथाल' बुंदो जान्था फाग्ला इउटुब चेनेल औ नोरै हेल' गाइस वेलकाम टु जान्था फाग्ला इउटुब चेनेल होनदो दे हेल' गाइस जान्था फाग्ला इउटुब चेनेल होनदो औ नोंसोर गासिखौबो नैबे आंनि गोदान भिडिअआव बरायबाय होनदो बेखौ गासिबो नैबे आंनि भिडिअआव बरायजोब्बाय नङा नोंसोर गासिखौबो नैबे आंनि गोदान भिडिअआव बरायनाय जाबाय होनदो दे नोंसोर गासिखौबो नैबे आंनि भिडिअ गोदान बरायनाय जाबाय गोजोन्थों गोजोन्थों आदैमोन गोजोन्थों आरोना वेलकाम टु जान्था फाग्ला आदैमोन दा माने भिडिअआ बेयावनो दोनथ'बाय माने आं गाबोन समफोरनिफ्राय देन्जार भिडिअ लाबोसिगोन देन्जार ना आदैमोन कन्टेन्टआ देन्जार जासिगोन मानो होनना बुङोबा आं दा लोमजादों गगा मोनदों गाराङा बांद्राय मोजां नङा गुजुबानो सायो ओमफ्राय दा बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना आं आदैमोन बाय बाय आदैमोन